अनजालु फरायसा आरो मानगोनां गारजेन नोंथांमोन, दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअखौ थाखो 10 आव फरायनाय साफ्रोमबो फरायसा आरो गारजेन नोंथांमोना नायनाया जोबोद गोनां होननानै आं सानो। नङाब्ला फैगौ HSLC आनजादाव नोंथां एबा नोंथांनि गथ' एबा फरायसाफोरा फेल जानो हागौ। भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामालासेनो जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामबाय। सेबाया हाफ यारलि एग्जामनि थाखाय मोनसे थि सिलेबास बानायनानै होआखै, मानोना हाफ यारलिनि कुइसनखौ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि एकाडेमिक बर्डआनो दाननाय जायो। बेनिखायनो आं सानो साफ्रोमबो फरायसाफ्रा HSLC रिडिउस सिलेबासखौनो फल' खालामनानै नायनो थाखाय खावलायनाय जाबाय। मोनफ्रोमबो आयदानि मोनफ्रोमबो चेप्टारखौ टाच खालामनो नांगोन जाहाथे आनजादाव मोजां मार्क मोननो हायो। देग्लायनि हाफ यारलि आनजादा 100 मार्कनि जागोन। बिनि गेजेराव इंलिश, मेथ्स, साइन्स, ससियेल साइन्स, एडभान्स मेथ्स आरो जिअ'ग्राफि बेफोरबायदि प्रेक्टिकेल गोनां साबजेक्टफ्रा 90 मार्कनि जागोन आरो प्रेक्टिकेल एबा इन्टारनेल एसेसमेन्टनि थाखाय 10 मार्क थागोन। गुबुन गुबुन आयदा जेरै बड', हिन्दी, हिस्ट्रि बेफोरो 100 मार्कनि। सेबाया इउनिट टेस्ट आरो हाफ यारलि एग्जामनि मार्कखौ एन्ट्रि खालामनो थाखाय मोनसे पर्टेल खुलिनानै होदों। बे पर्टेलाव साफ्रोमबो फरायसानि इउनिट टेस्टआव मोननाय मार्क आरो हाफ यारलियाव मोननाय मार्कफोरखौ मोनसे थि समनि गेजेराव जों एन्ट्रि खालामनानै हरनांगोन आरो बे एन्ट्रि खालामनाय मार्कआनो मोनसे फाइनाल मार्क जागोन, मानोना खनसे एन्ट्रि खालामनायनि उनावहा मार्कफोरखौ सोलाय सोल' खालामनो हानाय नङा। बेनिखायनो आं आसा खालामो साफ्रोमबो फरायसाफ्रा इउनिट टेस्टआनो जा एबा हाफ यारलि एग्जामानो जा एबा प्रि फाइनाल एग्जामानो जा मोनफ्रोमबो आनजादखौ सिरियासलि फरायनानै होगोन होननानै आं सानो आरो बे एग्जामनि मार्कफ्रानो नोंसोरनि बे HSLC आनजादाव उथ्रिसारनायाव मदद खालामगोन होननानै आं सानो। दायो आङो सेबाया हरनाय मार्क एन्ट्रि फर्म एबा पर्टेलखौ आं देखायनो आखायाव लादों। दा बेवहाय दङ, स्क्रिनाव नोंसोर नुदों मार्क एन्ट्रि फर्म इउनिट टेस्ट। दा बेयाव बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन मार्क एन्ट्रि फर्म। दा नायदो, गिबियाव दङ स्टुडेन्ट डिटेल्स, नाम होदों, रेजिस्ट्रेसन नाम्बार, साबजेक्ट नेम, साबजेक्टआ इंलिश, बड', मेथ्स, साइन्स, ससियेल साइन्स, हिन्दी, हिस्ट्रि जागोन। थिउरि मार्क सोनांगोन बाहाय, इंलिसाव थिउरियाव बेसेबां मोन्दों बेखौ सोनांगोन, ओमफ्राय इन्टारनेल एसेसमेन्ट बेसेबां मोन्दों टटेल बेहाय जागोन। थिग बिदिनो बड'नियाबो थिउरियाव बेसेबां मोन्दों, इन्टारनेल एसेसमेन्ट दंबा होदो, गैयाबा टटेल। गुबुन साबजेक्टफ्रा बिदिनो जाहैगोन आरो। दा नैथियावबो दङ नेम, रेजिस्ट्रेसन नाम्बार लिरनांगोन, साबजेक्ट नेमाथ' एखेयानो, इंलिश, बड', बिदिनो मेथ्स, साइन्स, ससियेल साइन्स, हिन्दी, हिस्ट्रि, थिउरियाव बेसेबां मोन्दों, इन्टारनेल एसेसमेन्टआव बेसेबां मोन्दों आरो टटेल। थिग बिदिनो मेथ्सफ्राव मानो थिउरि मार्क हाबगोन, इन्टारनेल एसेसमेन्ट हाबगोन आरो टटेल जागोन। बेबायदिनो जों साफ्रोमनिबो मार्कखौ बेहाय सोनाय जागोन आरो बे मार्कखौ खनसे सोनायनि उनावहा जोङो सोलाय सोल' खालामनो हाया। मार्क एन्ट्रि फर्म हाफ यारलि, एनुवेल। दा बेवहाय एखेयानो, बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन मार्क एन्ट्रि फर्म, नेम जागोन बेहाय, रेजिस्ट्रेसन नाम्बार जागोन, साबजेक्ट नेमा दहाय बुंनाय बायदिनो इंलिश, बड', मेथ्स, साइन्स, ससियेल साइन्स, हिन्दी, हिस्ट्रि। थिउरि मार्क थागोन, प्रेक्टिकेल एबा इन्टारनेल एसेसमेन्ट थागोन आरो टटेल थागोन। बेबायदिनो जों हाफ यारलिनि मार्क आरो एनुवेलनि एबा प्रि फाइनालनि मार्कखौ जों बे फर्मावहा जों सोनांगोन। दा आं बेखौनो बुंनो सानो, बे फर्माव खनसे सोनायनि उनावहा जोङो बे मार्कफोरखौ सोलाय सोल' खालामनो हानाय नङा। बेनिखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ आं खावलायनो सानो, बे हाफ यारलि एग्जाम
इउनिट टेस्ट आरो प्रि फाइनाल एग्जामखौ मोजाङै मोजां होनानै नोंसोरनि बे फैगौ HSLC आनजादखौ मोजाङै उथ्रिसारनो हागोन होननानै आं आसा खालामो। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेसेनोसै। गोजोन्थों।